टिपकाय गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफ्रा जल जीवन मिशननि दै बाहायनायनि सायाव सांग्रांथि होनायनि फावथिना दिन्थिदों। क'क्राझार जिल्ला पटबजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय हायर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सुमन नार्जारिनि सामलायनाय फरायसालिनि फरायसाफ्रा दै बाहायनायनि सायाव दिनै टिपकाय बाजार आरो खाथि खाला लामाफ्राव सांग्रांथिनि फावथिना दिन्थिफुंदों। गामियारि रायजो राजा दै बाहायनायनि फारसे माबोरै सांग्रांथि जानांगौ बेनि सायाव फावथिनानि गेजेरजों सांग्रांथिखौ फोरमायथिना होयो। मख'नो गोनांदि गोग्गो दै लोंनायनि सायाव दिन्थिफुंनाय सांग्रांथि हाबाफारिखौ दैदेनो दिपक देबनाथजों लोगोसे माइनाव बसुमतारिया। बे फाव दिन्थिफुंनायाव अनसुमा ब्रह्म, साबित्रि ब्रह्म, प्रिया साहा आरो माखासे फरायसाफ्राबो बाहागो लादों। दैनि गोनांथिखौ बाहायनाय आरो ओरैनो दै गारनायनि सायाव बे फावथिनाखौ दिन्थिनायनि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा बाख्नायदों आरो गोजोननाय फोरमायदों। बायदेव दिनैनि जल जीवननि प्रग्राम मिशन बेखौहाय नोंसोरो टिपकाय बाजारावहाय हाबाफारिखौ लादों, बिनि खेथ्रआवहाय मा बुंगोन? जोबोद गाज्रि बोथोरनि गेजेरावबो जोङो बेखौ आबुङै खुंफुंनो हाबाय। जल जीवन मिशननि सायाव सांग्रांथि बादा महरै जोङो लामानि नाटकखौ दिन्थिफुंदोंमोन टिपकाय हायर सेकेन्डारि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै। थ' बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोनहा मा फावथायफोरखौ लानानैहाय बे जल जीवन मिशननि पार्टिसिपेटखौ खालामा आरो बेखौ फोरमायजोबनो हागोन नामा? थारमाने जोंनि टिपकाय ओनसोलनि रायजो राजाफोरा बे सरकारा जे दा गामि गामि जल जीवन मिशननि बेखौ मावफुंनो हाबाफारि लादों, आसनि मोनसे लादों बिथांखि। बेखौहाय रायजो राजाफोरा एसेबां सांग्रांथि गैया, दैखौ ओरैनो नस्थ' खालायनानै दोनो। दा बेनि सायाव जोङो सांग्रांथि होनो थाखाय बेखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो लामानि नाटकखौ। थेंक इउ। आच्चा नानि, नोंसोरो दिनैहाय टिपकाय बाजारावहाय मोनसे प्रग्राम बा हाबाफारि लानानै नोंसोरो मोनसे ड्रामा सिस्टेम देखायदों, बेनि सायावहाय नोंसोर मा बुंगोन? आंथ' बेयाव माने फावथिना खालामनानै जोबोद मोजां मोनदों। मानो होननानै बुङोबा सार मेडाम मोनहा जोंनि माखासे रायजो राजाफोरखौ बुजिनो रोङै, जेन'बा जोंनि जल जीवन मिशनखौ दा गामि गामि टेप होगासिनो, बेखौ बुजिया, दैखौ नाङा फाङा हगारनानै दोनो। बेनि थाखाय मेडाम मोनहा आरो सारमोनहा जोंखौ गामिनि रायजो राजाफोरखौ बुजायनो थाखाय दिनै बाजाराव फावथिना देखायहोबाय। आं सानो बांसिन रायजो राजा बिथांमोनहा बुजिदों जेन' दैखौ गोनांथि बायदियैल' बाहायो, नाङा फाङायाव ओरैनो टेपखौ आगारनानै दोना। बेखौनो आं बुंनो सानो। माबादि एक्सपिरियेन्स मोना नोंसोर दिनै टिपकायनि बाजारनि गेजेराव जे रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंदों, माबादि एक्सपिरियेन्स मोना दिनैहाय? आं जोबोद मोजां मोनदों। माने सार मेडाममोननि फोरोंनाय आरो जोंनि माखासे लोगोफोरनि दिन्थिफुंनायाव बियो जाफुंबाय। आं सानो रायजो राजाफ्राबो बुजिबाय। बेनो আমাৰ তাৰমানে ৰাষ্ট্ৰীয় জল জীৱন মিছন এইটোতো এটা চৰকাৰী আঁচনি। এতিয়া হ'ল আমাৰ গাঁৱলীয়া ৰাইজ, তেওঁলোকৰ মাজত সজাগতা নাই। এতিয়া আমাৰ চৰকাৰী নিৰ্দেশ মতে আমি যে এটা সজাগতা সৃষ্টিৰ কাৰণে পথনাটিকা ষ্ট্ৰীট প্লে আমি প্ৰদৰ্শন কৰিলোঁ। ইয়াৰ জৰিয়তে আমি আশা কৰিছোঁ যে টিপকাই অঞ্চলৰ গাঁৱলীয়া ৰাইজৰ মাজত এই জল জীৱন মিছনৰ প্ৰতি এটা আগ্ৰহ জন্মিব আৰু তেওঁলোকে অতি আনন্দৰ সৈতে এই আঁচনিটোক আদৰি ল'ব। এই আশা ৰাখি আমি টিপকাই উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ জৰিয়তে এটি পথনাটিকা আমি প্ৰদৰ্শন কৰিছোঁ বিভিন্ন জাগাত। ধন্যবাদ। কি আছে? প্ৰিয়া সাহা, মই টিপকাই উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ ছাত্ৰী। আমি আজি ষ্ট্ৰীট ড্ৰামা কৰিলোঁ। এইটোত আমি আমাৰ শিক্ষক বাইদেউসকলে সহযোগিতা কৰিলে আৰু আমাৰ অঞ্চলৰ সকলো মানুহে দেখিলে। তো এনেদৰে যে মানে সকলোৰে মাজত সজাগতা কঢ়িয়াই আনিব পাৰি, সেইটো আমি জানিব পাৰিলোঁ আৰু আমাৰ এই ড্ৰামাটো কৰি বহুত ভাল লাগিছে। थैंक यू। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसडि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसडि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसडि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन।
डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन